जेहुन जेएस इउटुब चेनेल आरो फेसबुक पेज बेनिफ्राय नोंथांमोननो खुलुमनाय बावहरबाय, अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरबाय। बेयो जाहैबाय मोनसे इउटुब चेनेल आरो फेसबुक पेज जायहाय खेबफ्रोमबो रबिबाराव नोंथांमोना आंजों लोगोसे मरेल स्ट'रिज एबा बोसोन सल'फोरखौ खोनासंनो मोनगोन। बेवहाय मोनसे प्रग्राम लानाय जादों। मोनफ्रोमबो रबिबारनि बेलासिनि 4 बाजियावहाय नोंथांमोननो बोसोन सल'नि सानरेब मोनसे हाबाफारि दङ। बे हाबाफारियावहाय आं नोंथांमोननो खेबफ्रोमबो रबिबारनि बेलासिनि 4 बाजियावहाय आङो मरेल स्ट'रिज खोन्थागोन। बेजों लोगोसे बे चेनेल आरो पेजआवहाय नोंथांमोना बर'जों सोमोन्दो थानाय, बर'जोंनो खाथि सोमोन्दो थानाय बर'नि राव हारिमु थुनलाइजों गोरोबफानाय दानाय लुनायानो जा, संनाय खावनायानो जा, गाननाय जोमनायानो जा, मोसानायानो जा, गासिबो बिथिंजोंफ्राय माखासे भिडिअफोरखौ नोंथांमोननो आपल'ड खालामनाय जागोन। दा बे चेनेलनि भिजन मिशनआ जाहैबाय बा जोंनि गुबै थांखियानो जाहैबाय मा, जोंनि समाजाव थानाय जे माखासे गुबुंले थासारिफोरखौ सोदांनो सेस्था खालामनाय आरो बेजोंहाय फरायसाफोर आरो गासिबो बैसोनि थाखोनि मानसिफोरनो बा सुबुंफोरनोहाय जोङो गेबें गियानखौ होनाय, थाखोमानानै थानाय माखासे मिथिस'नो हायै जोङो गियानफोरखौहाय मरेल स्ट'रिजफोरजोंहाय, बोसोन सल'फोरजोंहाय खोन्थायै बे गियानफोरखौ जों होनो सेस्था खालामनाय जागोन। बेखायनो नोंथांमोनखौ जोङो खावलायो, अननानै जोंनि बे चेनेलखौ अनसायदो आरो आसा खालामो नोंथांमोना अनसायगोन। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो बेल बटनखौ थुनानै होगोन। बेनिफ्राय लाइक्स खालामगोन, कमेन्ट्स खालामगोन आरो नोंथांमोननि बेबायदि थुलुंगानायजोंनो जों बे हाबाफारिखौहाय इयुनाव मावफुंलांबाय थानो हागोन होननानै जों आसा थियो। आरो बे जोंनि बे थिलेब नाजानायनि गेजेरजोंहाय बर' समाजावहाय जे मोनसे मोजां गियाननि मोनसे बाख्रि जाहैनो हागोन, जों बेखौ मिजिंथिबाय। बेखायनो गासैबो नायगिरि बिथांमोनखौ खावलायबाय, आसा खालामबाय आरो खेबफ्रोमबो रबिबारावहाय आंजों लोगोसे नोंथांमोनखौ आङो बेलासिनि 4 बाजियावहाय दोंसे सल'जों लोगो मोनलायगोनखौ आसा थिबाय आरो जोबथारनायावहाय अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ बावहरबाय। खुलुमफिनबाय, गोजोन्थों।